Hi guys, खुलुमबाय प्रकाश नार्जारी यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। या गोजांदों बिरादनो एखेबारे गोजांजोब्बाय। आं रुमनिफ्रायनो आं जागायजेननांगौमोन बे भिडिअखौ, बाट आं लामा गेजेराव जागायनो गोनां जाबाय बिकज आं बावगारदोंमोन। आं ब्लगिं भिडिअ बानायनो थांगासिनो दङ। स' प्रकाश नार्जारी यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ देखायगोन दिनै अमित शाह सार फैनाय, लोगोसे बेसेबांखिनि क्राउडि जादों बे मिटिंआवहाय। स' जों थांनोसै दायो क'क्राझारावहाय, क'क्राझार बड'फा नोगोर ग्रीन फिल्डआवहाय नायहैग्रोनोसै। दायो जादों 8था। स' जों 8थासो समाव थांग्रोनानै सिगांग्रो जों बेयाव एडभान्सै मा जादों मा गैया, बबेयाव मा दङ गैया, सिगांग्रो जोंनिफ्राय सिगां सोरबासो दंहैबावो खोमा दां। अब्लाबो जों थांग्रोनोसै, नायहैनोसै माबायदि जाहैदों। पुलिस प्रटेक्शन अमित शाह सार फैगोन ना, माने भारत हादरनि नखर मन्थ्रि फैगोन। स' बे हिसाबै जोङो प्रटेक्शनखौथ' जोंनि BTRनि थाखायसो फैगोन नालाय, नङा होमबा? प्रटेक्शनाथ' थाखानांगोन। स' BTRनि गभर्नमेन्टनि रिक्स थागोन माबा मोनसे जायोब्ला। स' बिनि थाखायनो प्रटेक्शना गोबां जागोन आरो ना। दा माखासे VIPफ्रावबो हाबनो मोना जाहैदों। दा नायनोसै, थांसै, लेट्स सी। थाबायगासिनो दङ दायो मानसिफ्रा ओंखारदों। रायजो राजाफोर, बेनो BTRनि फर्स्ट एकर्ड सेलेब्रेट खालामनाय साना आरो लोगोसे बेनो गेटआ। स' आं दायो सिङावहाय हाबलांनोसै। ब्लगिंसो बानायगोन बेखौ। हाय लाहरदो बिथिंजाय। दे हाय लाहरदो। हा हेलौ मा होनदों? दे हाय। डाबल होनथारबायलै बियो। जोंना केमेरा लानायफोरखौ चेकिं खालामदों। कैमरा कैप तो बाहरी ब्लॉक रेकॉर्ड ब्लॉक तो कल्चर में ना ये वाला Hi guys, checking खालामबाय, दायो बिथोराव हाबबाय। जों सिङाव हाबबाय दायो रायजो राजाफोर, आरो मानसिफोरा बेबायदि नुथाय दायो बारानिफ्राय बारा एसे बारायलांगासिनो दङ। स' सिंनि बिथोराव नुथाया बेबायदि रायजो राजाफोर। स' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। मानसिफोरा बारायलांगासिनो दङ। Thank you. Thank you. Ang boleh kemenangan ke Zunbai.
सारा फैयाखै दायो नैबे फ्रेस क्लाबनि माने फ्रेसफोरनि मानसिनि थाखाय सिटखौ दोननाय जादों बिदिनो सिगाङाव नुयो बेबायदि रायजो राजाफोर दायो मिटिंआ जोब्बाय नै जोंना ब्रादारा बेखौबो जों लोगो मोनदों मिटिंआ जोब्बाय मोजाङै जोब्बाय गोबां मोजाङैनो जोब्बाय आरो गोबां मोजाङैनो बासनबो होलांबाय सोमोनांथाव जे थांनाय 27 जानुवारि 2020 जानुवारि 30 गोरोबथा जे बिटिआर गोरोबथा जालांबाय बेखौ जेब्ला जों बरायदोंमोन क'क्राझाराव गाहाय मन्थ्रि भारतनि नरेन्द्र मदि बिथाङा फैदोंमोन बेबायदिनो सेम बेबायदि मानसियानो जादों दिनैनि दिनाव मोना बे समावबो फार्स्ट डेआवहायनो अमित शाह बिथाङा फैबाय आरो नङा होमबा गोबां गोग्गाथाव जोंनि बर' हारिनि बे बिटिआर रेकर्डआ नङा होमबा आरो लोगोसे जोंनि बे बड'लेण्डनि जायफोर रायजो राजाफोरनि थाखाय गोबां गोग्गाथाव बाथ्रा आरो खौरां आरोना जे माने भारतनिनो गोबां गिदिर गिदिर लिडारफ्रा फार्स्ट थांनाय समावबो फैदों आरो नैबे फाउन्डेसन डेआव बिदि सेलेब्रेट डेआव नङा होमबा स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय आरो लोगोसे नायफिनबानो जाबाय रायजो राजाफ्रा थांगासिनो दङ थुंगेगासिनो दङ स' थेंक इउ सो माच भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय आरो आं मोनसे बाथ्रा बुंगोन चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय लाइकबो खालामलांबानो जाबाय जायफोर बिएम सेरेफ चेनेलाव साबस्क्राइब खालामना दङ दा दिनै जुदि बे प्रकाश नार्जारी चेनेलखौ नोंथांमोना नुदोंब्ला जोंना नैबे फंबाया गोबां गसंना थाबाय माबायदि मोनखो एकदम मेंबाय एसे मेंबायनि फंबाया लांदां जास्रावबाय मानसिफ्रा थांस्रावजोब्बाय फंसेराव थांनायखौसो फ्लाइटखौसो माबानांगौलै नङा होमबा बेखौ दा बे बिलियनखौ मा खालामगोन हा साबसक्राइबार थेंक इउ मा नाम थनुमनि बसुमतारी होनो थनुमनि अके नोंनालाय इरिक बसुमतारी आं इरिक बसुमतारी अके अखमा कमेन्ट हरग्रालाय माथो आदा हा अखमा कमेन्ट हरो आङो कमेन्ट हरना अमा राजालाय माथो अमा राजा आरोना अके आच्छा माने गोसोआव थास्लायलाया आंना गोबां मानसिफोर कमेन्ट होयो आङो सनितपुर औ स' हाय होनहरदो हाय बे माने रेकर्ड जागासिनो दं ब्लगिं भिडिअ दे बिसोरखौ नुगोन मिथिबाय कमेन्ट खालामबानो जाबाय अके नोंसोरलाय मा थांनो गोसो गैया थांसै अके दे हाय माबोरै खबरा मोजां आदा मोजां ना मा नाम लखिराम बसुमतारी फैना माबायदि मोनदों मोजां मोनदों आदा मोजां मोनदों ना मा नाम नोंना मिस्टार बसुमतारी अके बेसेबां क्लासाव ओइचएस अके Te cuenta pasando trabajo que me दासो बिसा जय जय बिटिआरनि बिथांमोनखौ लोगो मोनदों जोङो दायो जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बिटिआरनि बास्ट Gede. Anak lihat horkadोंमोन ना So guys दायो जों थांफिनसिगोन गासिबो थांजोब्बाय लांदां जाजोब्बाय बाय बाय
थाङाखै थांनोसै रिचार्ज जाफिनसै बेखौबो देखायहरदो